गिबियावनो नोंथांमोन बयखौबो खुलुमबाय आंनि बे सिमसन बसुमतारी इउटुब चेनेलाव। दानो आङो नोंथांमोननो मोनसे गुसुं भिडिअ लाबोनो सानदों। बे भिडिअआनो जाहैबाय नैबे बयलार खिनि सोमोन्दै आरोना। नैबे बयलार खिनि सोमोन्दै माने बहुद अरिजिनाल हासार जायो नै बियो मैगंफ्राव अनेक खेथि मावनायफ्राव माने एक नम्बर हासार जाहैयो आरोना। नोंथांमोना मावनायना नायदो, जों हले मावनायना नायदो आरोना। बे बयलार खिनि आबादखौहाय माबायदि जायो। जोबोद मोजां बे हासारा, बयलार खिनि हासारा जोबोद मोजां। नोंथांमोना टेस्टिं खालामनायनो हागोन बे हासारखौ। मैगंफ्राव आबादफ्राव जोबोद मोजां जायो। आं बिनि आबाद मावनायखौ एसे खोन्थानोसै, नोंथांमोना नायलांदो। बे बुस्थुखौ जोङो गायदों आरोना। नै ओरैबायदि मोजां जायो बयलार हासारनि आबाद। बियो नै जाख'लायनो हायाखै जोङो। नैबे नै बेबायदि जायो नै लाफाफ्रा, जाबाबो जाख'नो हालायनो हायाखै जों। नै नैबे दुन्दियामोन, ओरैबायदि जाखायो आरो। बिराद हासारा जाबाय अरिजिनेल ना। नै जोबोद मोजां जादों। जों बेयावनो जाख'लायनो हायाखै आरो बे बयलार खिनि आबादखौहाय। नोंथांमोनाबो बे बयलार खिजोंनो आबाद मावनानै जानो हागोन आरो। ना मा बुङो? जायफ्रा आंनि चेनेलखौ मोजां मोनदों अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, लाइक हरदो। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।